बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। नोंथांमोना अलरेडि थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै बुजि मोनखाबाय दिनैनि भिडिअ'आ मा जागोन। नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननो ओरैबायदि भिडिअ क्लिप लानानै फैदों जेरावहाय जि भिडिअ क्लिपफोरखौ नुयोब्ला नोंथांमोना साननो बाध्य जागोन, बुंनो बाध्य जागोन बिसोरो जोंनि मानसि नङा, बिसोर ख्रिस्टियान फोथायग्रा नङा, बिसोर जिसुखौ फोथायग्रा नङा होननानै हयथ' नोंथांमोना बुंनो बाध्य जागोन आरो नोंथांमोना हयथ' बुंबाय बायनो हागौ। नाथाय अनजाग्राफोर, नोंथांमोननि बुंनाया, जोंनि साननाया गोरोन्थिबो जानो हागौ। बिसोरबो ख्रिस्टियान मुंखौ लानानैनो बेबायदि खामानिखौ मावदों। बिथांमोनहा गिर्जा दं, बिथांमोनहा क्रुसेड दं, गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावो। नाथाय अनजाग्राफोर, बिथांमोननि जिथु खामानि मावनाय, बे खामानि मावनाया थारैनो बाइबेलनि बायदि नंगौना नङा बेखौ नोंथांमोननोसो आङो हगारनानै होदों। नोंथांमोना बे बिसयाव मा बुंनो नागिरदों बे गासै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना मोजाङै नायग्रोखांनायनि उनाव नोंथाङा मा बुजिखो, नोंथाङा मा सानखो, बिथांमोना थारैनो ख्रिस्टियान ना ओरैनो जाफ्लानाय ख्रिस्टियान ना बिथांमोना गावखौ माबा मोनसे दिन्थिनो थाखाय सुपार नेचारेल पावार आंहा दं होननानै दिन्थिनो थाखाय माबा मोनसे खामानि मावनाय हान्जाफोर, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालामनानै कमेन्टआव फोरमायदो जेन आंबो नोंथांमोननिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हायो। बिनि उनावहाय आङो जोबनायाव माखासे बाइबेलनि बाथ्राखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंहैगोन, माखासे जि बाथ्राफोरा जों साफ्रोमनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। दा बेयावहाय अनजाग्राफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबनाय फारसे जि बाथ्राया फैगोन बे नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। बेनि थाखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामनाङा, जोबजासिम नायथार। आरो लोगोसे खावलायबावबाय जे भिडिअखौ नोंथांमोना गोसो होनानै नाय आरो बिनि उनाव कमेन्ट होनो दाबाव। दे अब्ला नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। Que para esta fecha, 9 de abril, 9 de mayo, tú estuvieras vuelta loca en una habitación llorando, pero Dios dice: mi presencia no te abandonó. Muchos se fueron, pero mi presencia se quedó contigo. Ahí está el fuego, ahí está el fuego. No hay muerte, no hay muerte, no hay muerte, no hay muerte. I believe God gave you a breakthrough. I believe God gave you a breakthrough. Come on, praise Him. Glory! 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 I'll take my breakthrough. Praise Him till someone feels uncomfortable. Your greater is coming. If it had not been for the shaking, I never would be ready for the making. No. अनजाग्रा नायगिरिफोर, भिडिअ क्लिपआ गोबां गोलावमोन, नाथाय बे गोलाव भिडिअ क्लिपखौ आङो काट खालामनानै नोंथांमोननो लानानै फैदों। मानोना खनसेयैनो जुदि गासैखौबो जुदि आङो होनानै होयोब्ला हयथ' आंनि भिडिअआव एबा इउटिउब चेनेलाव प्रब्लेमा फैनो हागौ, कपि स्ट्राइक फैनो हागौ। दा बेनि थाखाय आङो बेखौ नोंथांमोननो फुरा कमप्लिट होजोबनो हायाखै एबा होनाय जायाखै। जास्ट सेकेन्डनि थाखाय नोंथांमोननो दिन्थिनानै होदों आरो नोंथांमोना अलरेडि बिनि गेजेरजों मिथि मोनखाबाय जे मा जादों, मा खामानि मावदों। येस, ख्रिस्टियान अनजाग्रा नायगिरिफोर नङा होमब्ला? बिथांमोनाबो ख्रिस्टियान, गिर्जा जिरायदों, सोमोनांथाव खामानिफोर मावदों, बारला बायदों, बादल'ला बायदों, मोसाला बायदों, बायदि रोखोमनि खामानि मावनायफोरखौ नोंथांमोना नुदों। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासै बाथ्रा फारसे आङो थांथ'वालाबानो एसे जेनेरेल जोंनि थांना थानायनि बिसयसो एसे आङो रायज्लायनो एबा बुंग्रोनो हास्थायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, जों मानसिफोरा माखौ हास्थायो? सरासनस्रा जोंनि न'खरफोराव जुदि एबा मण्डलियाव माबा मोनसे हाबाफारि जायोब्ला एबा माबा मोनसे सेरेमनिफोर जायोब्ला, माबा मोनसे सेलेब्रेसन जायोब्ला, हमनानै ला बार्थडे जादोंब्ला सोरहाबा एबा सोरनियावबा जुदि गोथार जुलि जादोंब्ला, जोङो माबायदि फालिनायखौ मोजां मोनो? जोङो
एखेबारे डिसिप्लिननिखौसो मोजां मोनो नङा होमब्ला जोंनि जिरायनाया डिसिप्लिन जाथों जोंनि थानाया डिसिप्लिन जाथों जोंनि गाननाय जोमनाया डिसिप्लिन जाथों जोंनि जानाय लोंनायफ्राबो डिसिप्लिन जाथों ओरैबायदि डिसिप्लिनै मोजाङै फारिलाइफोरा जोबलांथों होननानै जोङो सानो जायखौ जोङो सरासनस्रायै ओरै बुङो जे सोरबा सासे मोजां मानसि सोरबाया जुदि गाननाय जोमनाय जुदि थाबायलांदोंबा हि इज जेन्टलमेन जों बेबायदि होननानै बुङो बे सासे मोजां मानसि बियो सासे समायना मानसि सोरबा सासे मोजां आइजोआ जुदि मोजां गाननाय जोमनाय थाङोब्ला बियो मोजां आइजो होननानै बुंगोन नङा होमब्ला जोङो जोंनि लाइफआव जों बेफोरखौ हास्थायो नाथाय बेनिख्रुइबो साबसिननिख्रुइ साबसिन मोजांसिन जोंनि मोदोम लानानैबो स्पिरिचुवेल आत्मिक जिउआवबो जोङो बयनिख्रुइबो मोजांसिनखौ जों नागिरो नङा होमब्ला अनजाग्रा नायगिरिफोर मोजांसिनखौ नागिरो नाथाय दिनै जोंनि गिर्जा जिरायनायफोराव जों माखौ हास्थायो जोंनि गिर्जा जिरायनायफोराव हज्रि खावनायखौ जों हास्थायो गिर्जा जिरायनायाव जोङो बादलाबायनाय सेराव बादलाबायनायखौ जों हास्थायो जोङो गिर्जा जिरायनाय समाव माबा मोनसे बुलाबायनायखौ जों हास्थायो नामा जोंथ' बेबायदिखौ हास्थाया खोमा नङा होमब्ला अनजाग्राफोर जोङो जोंनि गिर्जा जिरायनायावबो डिसिप्लिन खुलुमनाय सिबिनायाव डिसिप्लिन दामनाय देनायाव डिसिप्लिन जोंनि बाख्नायनाय सिबिनायाव डिसिप्लिन सिरिबाङै जों बेफोर गासैखौबो हास्थायो अब्ला दिनै नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नुबाय दिनै बुहुमाव केबल बेल' दङ बिसोरनियावल' बेबायदि जादों बे नङा बुहुमाव गोबां जायगाफोराव दिनै बेफोरबायदि चार्चफोरा जाबाय जेरावबो बेफोरबायदि चार्चफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नुबाय जेरावहाय सासे पास्टर जानो हागौ पास्टर होननानै बुंनो नांसिगोन पास्टर बिथाङा माबा मोनसे बोरनि बाथ्रा बुंदों माबा मोनसे बोरनि खामानि मावदों सोमोनांथाव खामानि मावदों नाथाय जिजों जोख्लोबनानै गावनि जानजिनि खाथियाव जोख्लोबनानै बेफोर खामानिया बोरै जाथावगौ नोंथांमोना गावनो साननानै नायनायसै एसे माबायदि जाथावगौ बे खामानिया बेफोर जानो बाइबेलनि बायदि बाइबेलाव जानो बेबायदि दङ नंगौ अनजाग्रा नायगिरिफोर जोंनि गेजेराव गोबां डेनोमिनेसन दङ जोंहा गोबां डेनोमिनेसन दङ नाथाय गोबां डेनोमिनेसन दङब्लाबो मोनसे बाथ्राया जोंहा सेम बेनो जादों जाहैबाय इसोर जिसु ख्रिस्ट बे बाथ्राया सेम आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जेसेबांखि डेनोमिनेसन थाया मानो जोंनि गेजेराव मोनसे कमन गोथार लेखा दं बे जाहैबाय बाइबेल बयनिबो थाखाय बे मोनसे बाइबेलानो बे मोनसे सोदोबानो बयनिबो थाखायबो नाथाय मोनसेल' सोदोबब्लाबो मोनसेल' बाइबेलब्लाबो सासेल' जिसुब्लाबो दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोम आलादा आलादा बेफोरबायदि खामानि मावग्रा बेफोरबायदि सोमोनांथाव जायफोरा बुङो सोमोनांथाव होननानै दिनै बेफोरबायदिफोरा जागासिनो दङ अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोननो मोनसे गोथार बाइबेलनि मोनसे बोसोनखौ फरायना खोनासंहोनो हास्थायदों 1 करन्थियारि 14:33 सिरि मानोना इसोरा गुलाय गुजायखौ हामजाया गोजोननायखौसो हामजायो इसोरखौ फोथायग्राफोरनि गासै गिर्जाफोराव बादि जों दिनै जि भिडिअ क्लिपखौ नुदों बैयावहाय जों ओरैबायदि गुलाय गुजायखौ नुनो मोनदों नाथाय बेयावहाय इसोरनि बोसोना मा बुंदों इसोरा गुलाय गुजायखौ हामजाया होननानै बुंदों जोंनि खुलुमनाय सिबिनाय जोंनि बाख्नायनाय बे गासैबो डिसिप्लिन जानायखौसो सिरिबां जानायखौसो बियो मोजां मोनो नाथाय अनजाग्राफोर जों भिडिअ क्लिपाव जों माखौ नुदों जेबो डिसिप्लिन गैया जेराव जेबो सिरिबां गैया जेरावबो दावराव हमनानै ला नोंथाङा मोनसे सियाराव बारनानै गोग्लैनायखौबो नुदों बेयावहाय मिनिग्लाबनाय बाब्राबनाय गोबां रोखोमनि भिडिअ क्लिपखौ नुनो मोनबाय आरो बेफोर गासैबो मा अबस्था बे जाहैबाय गुलाय गुजाय आरो गुलाय गुजायखौ इसोरा मोजां मोना बेखौसो इसोरनि बोसोना जोंनो मिथिहोदों दा अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन आं गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै दा जों साबधान जानाया मोजां बेफोर गासै भिडिअ क्लिपआ बाहेरनि आफ्रिकानि दा आफ्रिकायावल' बेफोरबायदि जानानै दं बे नङा गोबां जायगाफोरावनो दिनै जागासिनो दङ गोबां जायगायावनो बेफोरो स्प्रेड जागासिनो दङ दा बेयावहाय जोंनि बर'नि गेजेरावबो बर' गिर्जायावबो नोंथाङा जेखि डेनोमिनेसन जाया मानो अनजाग्रा नायगिरिफोर जेन सैताना जेन खामानि मावनो हाया मानोना सैताना गावखौनो सोरांनि आरफ बायदि दिन्थिफ्लायो येस अनजाग्रा नायगिरिफोर सोरांनि आरफ बायदि दिन्थिफ्लायो गावखौ सोरांनि बायदि खालामफ्लायो आरो दिन्थियो आरो बेनि गेजेरजोंनो नंखायखौ बियो खालामो आरो गोबां ख्रिस्टियानफोरखौ बियो आन्दाय होगोन जोबनाय बोथोर फारसे अनजाग्रा नायगिरिफोर दिनै बेबायदिनो सोलिगासिनो दङ दा बेयावहाय सांग्रां जागोन साबधान जागोन मानोना इसोरा जों बयनोबो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गियानखौ सक्ति बोलोखौ होदों बिनिखाय जों साननांगोन जोङो नायबिजिरनो नांगोन जे गासैबो आत्मायानो जेन सैथो आत्मा जागोन बे नङा दा बेयावहाय जोङो बेफोर गासैखौबो नायबिजिरनाया मोजां देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर आं गोबां बाथ्रा बुंनो हास्थायाखै फोजोबनो हास्थायबाय नाथाय जोबथायाव बेखौल' बुंनो नागिरदों
सांग्रां जा, साबधान जा, मानोना जोंनि गेजेरावबो बबे समाव बेफोरबायदिफोरा सफैगोन जों थर मोनस्लाबनाय नङा। दा बिनि थाखाय सांग्रां जानानै थागोन। आरो लोगोसे बेखौनो बुंनो नागिरबाय, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनानै, बेबायदि दृश्यफोरखौ नुनानै नोंथांमोना मा सानखो, मा बुजिखो, बिसोरो थारैनो जिसुनि हास्थायनाय बायदि एबा बाइबेलनि बुंनाय बायदि थारैनो खामानिखौ मावदोंना? नोंथांमोना बे बिषयाव मा सानो? नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै आंनो मिथिहोदो। आरो नोंथांमोननि लिरनायनिफ्राय, नोंथांमोननि बुंनायनिफ्राय आंबो जेन सोलोंनो हायो। आरो जोबनायाव बेखौनो बुंनो हास्थायबाय जेन मोनसे लाइक होदो, आरो लोगोसे सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। आरो लोगोसे बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। साफ्रोमबो बिदा फंबाय ख्रिस्टियानफोरनो शेयार खालाम, जेन बिथांमोना बेफोर गासै भिडिअफोरखौ नुनानै सांग्रां जानानै थाखानो हायो। दे अब्ला मे गड ब्लेस इउ अल। उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।